आच्छा सोरनि खामानि बे सोरनि आखल बियो बर्डआव A+D लिरना दोननाया सोर लिरनाय खिथागोन ना मोजाङै मोजां जेब्लाबो क्लासाव फालतु खामानि मावनोल' फैयो नोंसोर हा खिन्था सोरनि फालतु खामानिमोन बेलाय मिथिया सार बर्डआव मा लिरदों आंथ' बर्डआवनो नुहुरबावाखै नोंनो होथिनानै लादों माथो सारा नों बुङो मा राजा बे फालतु खामानिखौ सोर मावनाय बुं जों थिखा लानानै दोनदों नामा बर्डआव सोर लिरदों सोर लिराखै नायनो जों मा मिथिगौ नों मास्टार ना नों गावबागाव नायगिरना दिहुननो हाया आरो बेयाव बुंबा उल्थासो लायबाव माथो हा उल्थासो लायबाव खोथाफोरखौबाथ' जे गिदिर गिदिर बुंगोन खामानियाबोथ' जेबो उदायखायानोसै आच्छा सार मोनसे खोथा बुजियासै आङो बे बर्डआव A+D ओमफ्राय फाथै बायदि मा बेलाय आं बुजियासै आबा सना राजा सन्थला बिराद भलाना नोङो ना बेनिखायनो बुजियाखै मिथिबाय सन्थला बुजिनि एक्टिं खालामनाङा जल्दि खिन्था सोर लिरनाय सार जोंना मेगना CCTV केमेरा बायदि नङाथ' गासिबो नुजोबनो स्रां स्रुं बहा दं खना खनला नायखोमानो जों CCTV केमेरा गानना लायाखैना मेगनाव आच्छा अमा राजा नों मानो रिप्लाइखौ होदों आंथ' सन्थलानावसो सोंदों खिन्था सन्थला सन्थलालाय मा खोन्थानोब्रा बे जेबोखौनो बुजिया सार आंनि मथेबा सिख्लाफोरासो लिरदोंदां नारै जाथिफोर थायो सिसेम गाबनाय बर्डआव जोंखौलाय मानो लिरदों होनना बुंदों जों बर्डआवनो मोनहास'आ जों हायथु हायथुफोरानो जोंखौनो बिदि होनबाय लिरदों होननानै एफा गोजौआवसो लिरदों माथो फाथैया गोजौआवसो दङ माथो जोंथ' बिहालागै मोनहास'आनो अके जाबाय दे दा मोजाङैनो सोंबावनोसै आं खेबसे लास्ट टाइम सोर लिरदों बर्डआव नङाबा आं साफ्रोमखौ मानजा होजोबगोन मिथिबाय सार हासुनो ओंखारदोंलै सार आंबो खिनो ओंखारदों बाहाना मारिदों आंखौ मिन्थिया सानदों नोंसोरनि सब नाटकखौ आं मोनथिजोबो नोंसा बिमा बिफाया जेसेबां नोंसोरखौ मिन्थियो इसेबां आं बांसिनसो नोंसोरखौ मिथियो हासुनो ओंखारदों खिनो ओंखारदों होनना बुंबाथ' दलद दलद जिरायना था गावबागाव जायगायाव सार मा बुंनो फैथायालै दानो बेयाव हासुनो हागारगोन देलै आङो मोनामदोंबाथाय माबा मोनसे जादोंबाथाय दाय गैया ओमफ्राय ओमफ्राय क्लासावबो अमा राजा खिफैबाय थायो अमा राजाखौ खिनो थांनो हो नङाबा जि मोनामगोन सार बुंबा फोथाया आं खिफैनायानो जुदि बेरा मोनाबा खिबा आरो मा जाबावगोन बेनिखायनो आं खिनो ओंखारदों सार आंखौ थांनो हो बेलाय नायगोन आं नोंसोरखौ माबायदि खिफियो आंनि खाथियाव बुनो ओंखारनायखाय नोंसोर खिनायनि हासुनायनि बाहाना बानायदों हमवर्क हरनो खोन्थाबाबो मोनसे मोनसे बाहाना बानायो हमवर्क मोनसे लिरना लाबोआ आरो मोनसे मोनसे बाहाना आं दिनै नोंसोरखौ गारनायाव गैया आंनि नामाबो ओरैनो दुदुलु मास्टार नङा आसोल हिनजावजों नांलायनानै फैदोंलै बेनिखायनो रागाखौ जोंनासो थिखोगासिनो दङ मा फुसपास मा रायलायदों नोंसोरो मा रायलायदों आरो नोंसोरखौ आङो रनसाय लिरनो खिन्थादोंमोन रनसाय दे सोर सोर रनसाय लिरदों आखाइ थिखां मा सिरि रावबो आखाइ थिखाङाखै जे थारमाने रावबो लिरना लाबाखै नोंसोरो सन्थला नों रनसाय लिरना लाबोना लाबाखै आं मैया स्कुलावनो फैयाखैमोन आबै थैदोंमोन ना जोंहाना आबै थैनायनि सारादु होदोंमोन बे सारादुनि थाखायनो फैनो हायाखै आच्छा अमा दादा नों मा लिरना लाबोखो सार आं मैया जि थांनानै स्कुलनिफ्राय लोमजाहैदोंना बेनिखायनो आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय मानि सायाव हरदोंमोनलाय सार बुरबक्साला मोसौआनो मार मोसौनि सायावनो होदोंमोन आं मोसौनि सायाव लिरना लाबोनो मोसौआलाय इजिथार सार बेखौलाय आङो लिरलायलायना मख'जोबनो हाजोबखायो आं होमबा नों बेवहाय फै ओमफ्राय बयनोबो खोनासङो मोसौनि रनसायखौ लागावहैदो बेफोरखौनो सिन्थायो नामा नाय नोङो फान्था गेलानि मोसौ रनसायखौ दे बुंदो मोसौनि रनसायखौ गुसु सोंबाय थागो जल्दि बुं ट्रेना खारग'लांसिगोन बायदि फाथुर जाबाय थायो नामा सार रना गुजु सोमनो एसे रनसाय फरायनायाव मोजां खोनानायनि दे बारा गोलाव प्रसेस खालामबाय थानाङा माने मोसौआ जाबाय बयजोंबो अनजानाय मोसौआ बायदिसिना गाबनि थायो जेरै गोसोम गुफुर गोथां गोमो गोजा फाख्रा सिख्रा बुरबक मोसौआ गोमो गोथां बहा नुफेरनाय नोंलाय बहा नुनाय मानो गैया सार मानो गैया गैखौ आं बुङाथ' मानो गैया मेरला नुबाय आङो नोंलाय गोथां गोमो मोसौ कार्टुन चेनेलाव सार कार्टुन चेनेलाव
आला स्वाट कार्टुन चेनेलजोंनो मोगथांनि मोसौजों रुजुदों फेकखौसो बुंदोंब्रा सार बेयावलाय मा खायनो कार्टुन चेनेलावसो गोमो गोथां गोजा फाख्रा सिख्रा बायदिसिना गाबनि नुयो नालाय आं रनसायाव होबाय नोंथ' आंखौ रनसायसो लिरनो खोन्थादोंना ओंखायनो आंबो जि नुदों जि खोनादों बेखौसो खालामदोंना सार दा ओमफ्राय आवगायनोसै ना मा होनो ओमफ्राय बुंबावदो मोसौखौ गोबां राव बाहायनायाव बाहायनाय जायो जेरै रागा जोंबा सिख्लाफोरखौ मोसौ दामब्राजों रुजुयो सेंग्राफोरखौ मोसौ दामब्राजों रुजुयो आरो मोसौफोरा मोनब्रै जातनि दङ मोसौ दामब्रि मोसौ दामब्रा मोसौ बलद आरो मोसौ गाय बेनिफ्राय मोसौआ जोंनो गोबां खामानियावनो हेफाजाब होयो जोंनो गाइखेर होयो बेनिफ्राय हराव सिखावफोर फैबाथाय मोसौआ बे होननानै बुङो सिखावफोरखौ होखारो बुरबक मोसौआ माला सिखाव होनाय हरावलाय हो सार नोंसानि मोसौआ सिखाव होआ जानो हागौ नाथाय जोंहाना होयो हराव सिखावखौ सैमाया होसोयो बेलेग ना जोंहाना मोसौआसो एकदम होनानै हरो सुवाद साला मोसौ रनसायखौ नों बेबायदि बुंदों हा आरो सोर हाबाव मोसौ रनसाय नोंसोरनि बिथोराव फैलाय बेयाव ओमफ्राय बमब्रमानो खोन्थाफै दे मोजां बिदिब्ला बेयाव फै बिनिफ्राय बयनिबो सिगाङाव फरायथिना खिन्थि मोसौआ आथिं थोंब्रै गोनां जिब मोसौआ जोंनो गोबां खामानियाव मदद होयो जेरै मोसौ बलदजों जों हाल एवो आरो मोसौ गाया जोंनो गाइखेर होयो मोसौनि बिगुरनिफ्राय जों गोबां रोखोमनि बुस्थु बानायनो हायो जेरै सामब्रा सेन्देलफोर आरो ससेखौ रोंला नामा जाबाय सिदाव जिराय थां सार जाबायबो आरोना ससेल'थार मादि नालाय बेखौलाय आंबो रोङो सोर दा स्वाद नोंनि उल्था बुरा खोथा खोनासंनो गोसो गैया आङो जल्दि हान्द गलायना था जल्दि सिख्लाफोर बुंना दोनदों इनबे खोमायाबो हम गोख्रै खोमाय हम नोंसोर आं खोमायनाया दाहायसो स्कुल गखांबासो मोनगोन नोंसोर मस्लाया नोंसोरथ' क्लासावथ' जेबोखौनो खालामनो गोसो जाया खालि फैनानै दावराव दावसि खालामलायनायल' फालथुल' खालामलायनाय आरो बर्डआव बायदिसिना लिरनाय सिख्लाफोर एदावनाय बेफोरल'सो नोंसोरनि खामानिया आरो मा रोंबावगौ नों दा जेखौ लाना सिख्ला एदावनायनि खोथा बुंदों बे जोंनि आसिखिसो आसिखि होननानै बुङो जोंखौ आसिखिना नोंसोरनि आसिखौ दानो सब माखासे दिहुनजोबगोन आं मिथिबाय बेबायदि समाव आं गोदो बयनिख्रुइनो सिगाङावनो आं बयनिख्रुइ टपआव थायोमोन आं मिथिबाय बिदिबालाय सारालाय मानोथो नासायाव थाङासै बयनिख्रुइ सिगांसिन मोनबालाय सिख्ला एदावनानै होसो जानानैसो सिगां खारोमोनलै बियो बाखिफ्रा उन होसोयोमोन दा ना सार सब समावबो नों बेबायदि होनबाय थायोना नोङो खोमायामोन नंगौ खोथाखौसो बुंदों दा बुजियो जानानै गोसोनि दुखु दाहाफोरखौ जोंबो बुजियो जोंहाबो गोसो दं फिलिंस दं ना सार जोंनोबो सेयार खालामनो हायोना नोङो जेबो साननांगौ गोनां गैया ना सार बिराद फालतु जाबाय दा नोंसोरो मा खालामनांगौ मिथिबाय गासिबो बर' रावखान्थि लिरजोब गारां हांखो खौरां हांखो मुंराय मुंलालि मुंमा गासिबो बिलफ्रा बुगोनलै हालाय लांलालै आंबो बानाय मोनबायलै थांनोबो रोङा साला दाबो ओइ सना चलती क्या नहीं ससुन्तुला आं खेदावदों आला स्वादफोर क्लासावबा जेबो देम सिख्लाफोर एदावनाय हिन्जावसाफोर एदावनायसो गोरों ना नोमा नोम्फाखौ लिंहरनि आं होमबासो मिन्थिसिगोन नोंसोरो आं नोंसोरखौ मोजाङैनो बुंबावदों दिनै आं क्लासखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गाबोन रावखान्थिफोरा मोजाङै मखस्थ' हाजोबनांगौ आं गासिबो गाबोन फारि सोंजोबगोन मिथिबाय हान्थु दुलुबायलै सिखार बेनिफ्राय गाबोननिफ्राय रावखान्थिफोरा मोजां सोलोंनानै फैयाबा आरो मोनबावगोन दिनै मा साजा होदों बेनिफ्राय डाबल साजा होगोन आं मिथिबाय थैंक यू सर थैंक यू सिख्लाफोर नोंसोर एसे गोरों जाना खिन्थायलाय मास्टार फैबाथाय बिराद दुगा एरलु एरला नामा दानो खानाय हमनानै दों खिथिनो देलाय क्लासावनो मिथिबाय मास्टार थानायावबा जेबो होननो हाया दा मास्टार थांनायखौ जि बायदिसिना बुंदोंना नोङो लाजियाबो आं बे स्कुलनि लिडार आं नोंसोरनि क्लासनि मनिटर आं मा होनो नोंसोर आंखौ मनिटर मिथिबाय आंनि रुल मथे सोलिजोबगोन मास्टारा माबा मोनसे होनबाबो नोंसोर बिनि रिप्लाइखौ थाब दाहो दिनैनिफ्राय नङाबा दिगदार जागोन बर्डआव लिरनायखौनो दुदुर मास्टारा टेनसन जाबाय थायो साला A+ अमारा जा D+ दाउस्रि देलाय माथो सोमसि दंखायोलाय सोर बेलाय सिनाय
सोमसि होनबाय थायो नाय हाग्रा मानसिया बारा खोथा बुङो नोङो मिथिबाय गोसोमजों मोसाबो गोसोम साला नंगौखौसो बुंदों मिथिबाय जेबो नंला नेक्स्ट टाइम जुदि बाराद्राय अभार स्मार्ट देखायोबा नोंसोरखौ लामायाव जमनानै अन्थाइखौ बोगोन आं मिथिबाय